खुलुमबाय गिबियावनो बड' जोबनाय सोलोंनायग्रो नोंथांमोनखौ गासैखौबो सोलोंना बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना बे आसाम गभर्नमेन्टनिफ्राय फैनाय सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 रांखौ नोंथांमोना बैसो गोरलैफ्राल' मोनगोन नामा बैसो गोरलै माने जायफोर नोंथांमोना माने बांद्राय बैसो जायाखैबा नोंथांमोनाल' बे 10,000 रांखौ मोनगोन नामा आं बिनि बागै बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों मानो होनोबा जोङो दासान्दि माखासे खौरांखौ मिथिनो मोननाय जादों आरो जायफोर नोंथांमोननि बैसोआ बांद्राय जायाखै नोंथांमोना बे 10,000 रांखौ मोनगोन जाहैबाय नाथायबा दा जोंहा मोनसे बाथ्राया ओंखारना फैबाय आरो बेनो जाहैबाय जायफोर नोंथांमोननि बैसोआ एसे बारा जाहैबायबा दायो नोंथांमोना बे सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसाखौ जेब्ला सोगोन अब्ला मोनगोन ना मोना आं बिनि बागै खोथाखौ खोन्थाहरनो सानदों बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायलांबानो जाबाय बे आपडेटनि बागै नोंथांमोना आबुङै मिथिनो हागोन बे भिडिअनि गेजेरजों आं गिबियाव नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो गुरै खावलायहरनाय थाग्रोबाय नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा नोंथांमोना गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ मोनबाय थानो हायो दानिया नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानबाय नोंथांमोना जायफोर बैसो गोरलै माने जायफोर नोंथांमोननि बैसोआ बांद्राय जायाखैबा नोंथांमोना बे 10,000 रांखौथ' मोनखागोनखा बे 100% सियर होननानै आं बेखौ बुङो जुदि नोंनि बे एप्लिकेसन फर्मखौ फिलआप खालामनो जेबो गोरोन्थि जायाखैबा मानो होनोबा नोंथांमोना मिथिखागौ बे आसाम सरकारा बे 10,000 रांखौ नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव सोनानै हरगोन नाथायबा बिथांमोना फालांगि खालामनो थाखायसो नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव फैसाखौ सोनानै हरगोन बेखौथ' नोंथांमोना मिथिखागौ दा बिनिखायनो जायफोर नोंथांमोननि बैसोआ बांद्राय जायाखैबा नोंथांमोना बे 10,000 रांखौ 100% मोनखागोनखा जुदि नोंनि बे फर्म फिलआप खालामनाया गासिबो थिगानो जाजोबदोंबा दा बिनिफ्राय फैदो बे खोथाखौ आं बबेनिफ्राय मिथिनो मोननाय जादों आं बेखौथ' दायो रियेल इनफर्मारखौ आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो हानाय जानाय नङा मानो होनोबा बेखौ जोङो हिन्दीआव जोङो मोनसे सोदोब खोनानो मोनबाय थायोना सत्रु के अनुसार होननानै जोङो मोनसे निउसफोर नायबा जोङो खोनानो मोनबाय थायो दा बे सुत्रनिफ्रायनो जोङो खोनानो मोननाय जादों आरो माने जायफोर नोंथांमोननि बैसोआ खमबा नोंथांमोना चान्सआ थाखागोन आरो बे 10,000 रांखौ मोनगोना दा बिनिफ्राय जायफोरनि बैसोआ एसे बाराबाबो नोंथांमोना मोनगोन नाथायबा नोंथांमोना गिबि सोजेननायाव मोनाबो जानो हागौ नोंथांमोना एसे नेनांगौबो जानो हागौ दा बेखौनो आं बे भिडिअनि गेजेरजों बुंहरनाय जाबाय आरो जायफोर नोंथांमोननि बैसोआ बांद्राय जायाखैबा माने बैसो गोरलैबा नोंथांमोना गासिबो मोनजोबगोन आरो बिनिफ्राय जायफोरनि बैसोआ एसे बांद्राय जाद्रायबायबा नोंथांमोना माने एसे नेनांगोन बायदि मोनदों आङो प्रायरिटिखौ जायफोरनि बैसोआ एसे खम बिथांमोननो गिबि होगोन दा बिनिखायनो जायफोरनि बैसोआ खम नोंथांमोना गिबि मोननायनि चान्सआव दङ नाथायबा जायफोरनि बैसोआ एसे बारा जाबायबा जेनेबा नोंथांमोननि बैसोआ एसे माने बुरि लेभेलाव थांबायबा नोंथांमोना एसे माने फैसा मोननायनि चान्सआ एसे उनाव जाहैगोन मोनगोन मोननायाथ' नाथायबा नोंथांमोना गिबि प्रायरिटिखौ मोनाबो जानो हागौ आं बेखौनो बे भिडिअनि गेजेरजों बुंहरनाय जाबाय दे माखासे जोङो माने बेबादिनो सेल्फ हेल्प ग्रुपनि बे खामानि मावनायनि माखासे खोथाखौनो दायो खोनाबाय थादों आरो माने जायफोर माने उन्दै बैसोनि मानसिफोर नोंथांमोना माने गिबि मोनगोन जाहैबाय फैसाखौ एबा खामानिफ्रा नोंथांमोननिया गिबि जाहैगोन जाहैबाय दा बेफोरखौथ' जोङो 100% बुंनो हाला जाहैबाय जेब्ला फैसा सोयो अब्लासो जोङो मिथिनो मोनसिगोन बेसेबां बैसोनि मानसिफ्रा फैसाखौ मोनगोन बेफोरखौ जोङो जेब्ला फैसाखौ मोननो हायो अब्लासो जों मिथिनो हासिगोन आरो दा बेफोरनि बागै नोंथांमोना आपडेट मोनबाय थानो थाखायनो भिडिअखौ चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबादिनो आपडेटनि भिडिअ मोनबाय थानो हायो आरो नोंथांमोना बे फैसाखौथ' इलेक्सन बायगौ मानि नोंथांमोना दायो चान्स गैखाला इलेक्सन बायखांनायनि उनावसो माला सोयो बे आसाम गभर्नमेन्टनि सायावसो जासिगोन दा बेखिनियानो बे भिडिअआ माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बे भिडिअखौ नोंथांमोना लाइक खालाम चेनेलखौ शेयार खालामबानो जाबाय गासिबो मानसिफोरनो जाहाथे बिथांमोनाबो बे आपडेटनि बागै मिथिनो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों